हेल' लोगोफोर जों दा मोनसे जायगायाव फैयै फैयै सफैलायबाय माने नैबे जाहैबाय फाग्ला दैसा फाग्ला दैमायाव बानायनाय मोनसे बिराद गिदिर माने इरिगेशन प्रजेक्ट दा जोङो बेखौ नायनो फैदों दा बिनि डिटेल्सफोरखौ नोंथांमोननो होलांगासिनो दं माने दसे समनि उनावनो नोंथांमोना नुलांगोन बै समाव हाग्रामा महिलारि सारा गोबां जायगायाव बानायदों दा दिनैबो नैबे जायगायाव बिथांमोना बानायदों माने रायजोनि नांनायखौ सिन्था खालामनानै दिनै बिथांमोना बेफोरबायदिनो अनेक जायगायाव बेफोरबायदि बिराद गिदिर गिदिर स्किमजों माने बेफोरबायदि इरिगेशननि प्रजेक्टखौ बानायनाय जादों आरो दा दिनै आं बेखौनो बुंगोन दिनै जेनाखि रानिं सरकार UPPL नि सरकार प्रमद बन्धु बिथांनि सरकार दिनै बिथांमोना 17 बोसोरनि जेनाखि मास्टार बै मास्टारफ्रा दिनैनि दिनाव लाजिनांगौ दा दिनै 17 बोसोराव जेबो मावाखै होनग्रा बै मास्टार बिथांमोना दिनैनि दिनाव नै बेफोरबायदि एफा गिदिर गिदिर प्रजेक्टखौ जुदि नुयोब्ला दिनैनि दिनाव लाजिनांगौ दिनै बिथांमोना गोबां खामानि जेबो मावाखै होनो किन्तु जेबो खामानि मावाखैबा दिनैनि दिनाव नै बेफोर प्रजेक्टफ्रा माने हारसिङै जेनेबा मैखुन बेरनायफोर बायदि बे जायगायाव फैदोंमोन नामा रायजो राजाफोर दा जों बेखौ सिन्था खालामनांगोन दा दिनै बिथांमोनहा एबा दिनै रायजो राजाफ्रा बेफोरबायदि एसेबां उन्नतिनि खामानि आरो एसेबां मानि रायजो राजाफोरनि नांनाय मानिखौ दिनै जा एसे हादों 17 बोसोर सरकाराव दिनै मानाव गेदेर महिलारि सारा गोबां खामानि मावबोदों बिनिफ्राय बांसिन दिनै जोंनि रायजो राजाफोरनो मा नांगौ जों बेखौसो दिनै सोंनो लुबैदों दा दिनै आं बेखौनो बुंगोन जेब्ला प्रमद बन्धु बिथाङा सरकार सालायबाय थादों दा बे सरकार सालायबाय थानाय समाव दा बिथांमोननि बायदिब्ला एबा रायजो राजाफोरनि बायदिब्ला प्रमद बन्धु बिथाङा बे 5 बोसोराव जेसेबांखि साख्रि होनो रादाय होदोंमोन दा दिनै बेखौ जोङो तुलना खालामनानै दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो माने बै प्रमद बन्धु बायदि माने रायजो राजाफोरखौ थगायनांगौमोन आरो दा बे जाहैबाय बिथांमोननि एग्जाम्पल दा नैबे दैया माने ओरै बबे जायगायाव सहैयो आं बेखौथ' बारा मोनथिला दा दिनै बेफोर दैखौ लांनानै गोबां जोंनि बर' रायजो राजाफोर आरो गोबां गुबुन गुबुन हारिनि आइ आफा रायजो राजाफ्रा बे दैजोंनो माने आबाद खेथि मावनानै संसार सालायगासिनो दं आरो गावनि दैनि गोनांथिनि थाखाय माने बेफोरखौ माने जगायगासिनो दं आरो दा गोबां बाथ्रा बुंनो सानाखै दिनै UPPL सरकारा दिनै बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुङो बिथांमोना बे 5 बोसोराव मा खामानि मावखो जों बेखौ दिनै सिन्था खालामनांगोन रायजोफोर नाथाय बे 17 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखै होननायखौ दिनै आं बेखौनो बुंगोन 17 बोसोराव जेबो मावाखैब्ला 17 बोसोराव दिनै जेसेबांनाखि मावदों बे खामानि मावनायफोरखौ जों दिनै 17 बोसोरनि जेनाखि मावनाय बे मावनायफोरखौ जों दिनै सानफा एफा सोराङाव लाबोबाय थागोन नाथाय बे 5 बोसोराव प्रमद बन्धु बिथांनि सरकारा मोनसेबो बेफोर एरियायाव माने बेफोर जायगायाव जेबो खामानि मावनो हायाखै दा बेजों माने जोबथा बर' गामि बेजों ओरै लास्ट जेबो गामि गैला बे लास्ट गामियावबो दिनै हाग्रामा महिलारि सारा नै बेफोरबायदि मोनसे दैनि बेबस्थाखौ खालामनानै होदों आरो दा दिनै बेफोरबायदिनो गोबां माने हाग्रामा महिलारि सारनि अबदान दं दा बेफोरखौ नुयोबा दिनैनि दिनाव प्रमद बन्धु बिथाङा माने मोजां रोखोमैनो लाजिनांगौ बिथाङा दा दिनै बैफोरनि मावनाय एबा बैफोरनि मावनायखौ दिनै रायजो राजाफ्रा मिथिगौ बिनि थाखायनो दिनै प्रमद बन्धु बिथांनि सायाव प्रमद बन्धु बिथांनि सरकारनि सायाव रायजो राजाफ्रा दिनै सानफा एफा मुगैनाय फैदों आरो दिनै दोलो नागार दिनै BPF दोलोआव माने ज' फैनो गोनां जादों बेनो जाहैबाय मोनसे परिबर्तन बेनो जाहैबाय प्रमद बर' बन्धुनि जेनाखि सरकार बे सरकारखौ सिफायनायनि बेफोरनो जाहैबाय मोनफा माने सावगारि रायजो राजाफोर दा दिनै नोंथांमोना बेफोरखौ ओरै नायनानै लादो दा बेफोरबायदि जायगायाव बुंनो थाङोब्ला माने बेफोर प्रजेक्टखौ माब्लाबाबो जाथावा होननानै जों सानो रायजो राजाफोर दा दिनै बे प्रजेक्टखौ सोर बानायनाय जादोंमोन होनबा एक्स MCLA फनिन्द्र बसुमतारी बिथाङा बै समाव जेब्लानाखि बिबानाव दंमोन एबा सरकाराव दंमोन बे समाव बिथांनि दिनाव बानायनाय जादोंमोन आरो बे एसे गिदिर प्रजेक्टआ नैबे फाग्ला दैसानि सायावनो बानायनाय जादों नायनानै ला नोंथांमोनहा दा बेफोरबायदिनो बे समस्थिया जाहैबाय 25 नं बागानपारा समस्ति आरो दा दिनै बेखिनिखौनो बुंबाय रायजो राजाफ्रा दिनै बेफोरखौनो सिन्था खालामदो दा ओरैबो खनसे फिदिंलाहरदो दा एसेनोसै लोगोफोर आरो नेक्स्ट जोङो गुबुन मोनसे जायगायाव थांबावगोन आरो बिनि डिटेल्सखौ होगासिनो दं आरो थेंक इउ डिटेल्सखौ नायनो थांगासिनो दं खिन्थागासिनो दं बेयो बबे मायथाइयाव बानायनाय जायामोन आरो सोर बानायनाय जायामोन नोंथांमोननोबो एसे खिन्थागोन
माने फाउन्डेसन बे खाम्फा बेयाव नायनानै ना नोंथांमोनाबो क्लियार जा। दा आं नै खिन्थागासिनो दं नोंथांमोननो। दा एसामिसनि लिरनाय नायनानै लाबानो जाबाय। दा लोगोफोर दा जोङो नैबे मोनसे जायगायाव फैलायबाय, बेबो माने फाग्ला दैसा। बे फाग्ला दैसायावनो आरो नैबे मोनसे नैथि माने स्लुइस गेट बानायनाय जादों आरो। दा बेखौ माने बै समाव जेब्लानाखि हितेश बसुमतारी बिथाङा माने सरकाराव दंमोन, एबा माने जेब्लानाखि बिटिसि एकर्डआ पास जानानै सरकाराव फैदोंमोन, अब्ला बे समावनो बे स्लुइस गेटखौ बानायनाय जादोंमोन आरो। दा दिनै बानायै दिनै फाइनालि बेफोर गासिबो थल्ल' थिंग्रिं जाजोब्बाय, बायजोब्बाय। दा दिनै रायजो राजाफ्रा बेखौ रिपेयारिं खालामनो थाखाय गोबांबार माने आर'जलाइ गथायबाय प्रमद बन्धु बिथांनोबो, आरो बिजेपिनि माखासे गिदिर दैदेनगिरि बिथांमोननोबो गथायबाय आरो। नाथाय बिथांमोना गोबांबार बेयाव जावले फैनानै नायफैयो ओमफ्राय जेब्ला फैयो माने बानायनायनि खोथा होयो। जेब्ला बिथांमोना बिनिफ्राय सौहैयो अब्ला माने बानायनांगौ ना मानांगौ माने दासिमबो बेबायदि माने बे हाराव रावानो हाराव माने बे बायनायानो बायनाय आरो रायजो राजाफोर। दा बेफोरो बिराद माने दुखुनांथाव। दिनै बेफोरबायदि एफा गिदिर रायजो राजानि गोनांथि, दा बेफोरबायदि जेंनानि थाखाय जुदि सरकारा जुदि मोनसेबो खामानिखौनो मावनानै होनो हायाब्ला दिनै बिथांमोनहा रायजो राजानि मा उन्नति खामानि मावबावगोन, जों बेखौ दिनै सिन्था खालामनांगोन आरो। दा थिग बेबायदिनो दिनैनि दिनाव मानाव गेदेर महिलारि सारनि सरकारनि दिनाव गोबां बेफोरबायदिनो फिसा लामा दालां जा दं माने बुंनानै फोजोबनो हाया। बे बागानपारा एरियायावनो हुलुस्थुर बानायदों, आरो फिसा लामा दालां बायदिफोरखौथ' दिनैनि दिनाव लिस्ट लाखाबावाखै आरो। बेफोरबायदि एसे गिदिर माने प्रजेक्टफोरखौल' दिनैनि दिनाव नोंथांमोननो खिन्थागासिनो दं। दा दिनै बिथांमोना बेखौनो जेबो मावाखै होनो। दा बेफोरखौ नायनानै लाबानो जाबाय बे प्रमद बन्धु बिथां आरो बे इउपिपिएल बिथांमोननि बे बेलादार माने गेसाव दैदेनगिरिफोरा रायजोफोर। दा थेंक इउ। दा दिनै नैबे सकि पिकनिक स्पटआव फैनानै नोंथांमोना माबायदि मोनदों एसे फोरमायदो। जोबोद गोजोननाय मोनदों नोंथाङा फैनायनि थाखाय, जोंनि जायगाखौहाय नायगिदिंनो थाखाय फैनायनि थाखाय, दावबायफैनायनि थाखाय, आरो जोंनि थासारिफोरनि सोमोन्दै नोंथाङा जे खौरां लाफैदों बेनि थाखाय जोबोद मोजां मोनदों। जाखिनि बुंनांगौ नोंथाङा अलरेडि मेनसन खालामखाबाय, आङो फिन खनसे फोरमायनांगौ होननानै आं सानाखै। थेवब्लाबो माखासे बै समाव जालांनाय गोबां इरिगेसननि प्रजेक्टफोरा जादोंमोन, जायाखैखौ बुङा। रोखा दिनै फिजिकेल प्रुफखौ नोंथांमोना नुनो मोननो थांगासिनो दं। दा माखासे रिन'भेसननि खामानि दंमोन, जिहेतु रायजो राजाफोरनो बे 5 बोसोराव लुबैदोंमोन, जिहेतु बिथांमोना मावफुंनानै होआसै। गोबां आर'जलाइ बेबायदि खोख्लैबाय। बिजेपिनि गिदिर दैदेनगिरि अशक सिंगाल बायदि मिनिस्टारफ्रा दावबायफैदोंमोन, जोंनि बिटिआरनि CM बिथाङा दावबायफैदोंमोन। नाथाय रायजोफोरा गथायै आर'जलाइखौहाय, नाथाय खामानि फारसे रावखौबो आवगायनायखौ जों नुवासै। जों दा नैबे मोनसे जायगायाव सफैलायबाय, बे जाहैबाय सुबनखाता वाटार साप्लाइ प्रजेक्ट आरो। दा जेब्लानाखि बिटिसि एकर्डआ जादोंमोन, बिनि उनावबो बे हाग्रामा सारनि दिनावनो लुफुंजानाय मोनसे प्रजेक्ट आरो। दा नैबेखौबो नायनानै ला, बे जाहैबाय वाटार साप्लाइ प्रजेक्टनि मोनसे गेस्ट हाउस आरो माने आलासि जिरायग्रा न'। आरो दिनै बेसेबां मोजां साजायनानै बेसेबां समायनायै दिनैहाय बानायनाय जादोंमोन बेफोरो वाटार साप्लाइखौ आरो। नायनानै ला नोंथांमोनहा। दा दिनै नैबेफोरबायदि मोनसे प्रजेक्टखौ बेफोरबायदि जायगायाव दिनैसिम प्रमद बन्धु बिथाङा होफैनो हायाखै होननानै आं मिथिगौ। आरो बिथांमोना मोनसे मोननै होदों, बेबो एकदम मिनि फिसा आरो जेबो खामानियाव गैया। माने खथबा गला बानायदों, बे बानायनायनि उनावनो दिनै बिथांमोननि जेनाखि बेफोरबायदि प्रजेक्टफ्रा दिनै लांदां माने सेस जादों आरो। दा दिनै बेफोरबायदि गिदिर प्रजेक्टफ्रा दिनै थांनानै दं, खिन्थु प्रमद बन्धु बिथांनि दिनाव बानायनाय बे फिसा स्किमफ्रा दिनैनि दिनाव गैला आरो। बेफोर जायगायाव ओरैबायदि सिलिंखार जाबाय। दा बेफोरनो मोनफा माने मा होनो बिदिखौ एगजामपोल हिसाबै जों बुंनांगोन। दा दिनै बैफोर प्रजेक्टफ्रा दिनै बायलांनाय लोगो थिग बिदिनो दिनै बिथांमोननि सरकाराबो दिनै लासैनो माने फाइनालि बिथांमोननि सरकाराबो बायनो थांगासिनो दं आरो। दा दिनै बिथांमोना दुगानानै गोबां बाथ्रा बुंबाबो माने जेबो लाब गैया। दा दिनैबो नैबे मोनसे सुबनखाता वाटार साप्लाइ प्रजेक्टखौ दिनै खिन्थानाय जाहैबाय। दा नोंथांमोननोबो खिन्थाबाय, दा नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय खनसे। दा बेफोरो हाग्रामा महिलारि सारनि दिनाव बानायनाय आरो लोगो।